खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 20 जानुवारि 2021 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लोगोसे मोजां फिथाइ मोननोबो हागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ लोरबां मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननाया देबोरनांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजां थानाय नङा। हरखाबै लोमजानो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन आरो जाफुंनाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। गुबुनखौ मान होनो रोंगोन। सुथुरखौ फेजेननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। हरखाबै बहाबा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ आरो गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हानायनि खाबु जागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। दिनै जायखि खामानि मावामानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा आरो गोहोम गोनां सुबुंजों लोगो मोनलायगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा।
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सोलोनि आंखाल जागोन। जेबो मोजां एबा गोथों साननो रोंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गुबुननि बोसोन लानांगोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां बिथिङाव मोजां खाबु फैगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। हरखाबै बबेबा मोनसे फोरबोआव बाहागो लानो खाबु मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। माबा जाहोनाव गुबुनजों लाजि फोनांजानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम जागोन। नङाब्ला जाब्रबथायनि आसा दङ। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरिखानिया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।